BPF हानजाया माला मानसि बुथारा बिथाङा BPF हानजाखौ मानसि बुथारग्रानि दोलो होनना बुंदों हानजा होनना बुंदों बबे थारिखआव सोरखौ बबे भिक्टिमाइज फेमिलि जादों बेखौ जोंनो हिसाबखौ नांगौ दिनैनि दिनाव बे समाजाव आरो BPF होननाय मानसि बुथारग्रा बे हानजाजों सोरबा जइन जानाया बे जाहोन जानो हाया खारन BPF मिन्स माने मानसि बुथारग्रा मोनसे हानजा गावहानो बे फैगोन बाराव बरखौनो 20 खानसो मोनगोन नामा ना बियो मसुलपुराव जा रखम शक्तिशाली जोंनि दा बर्तमान BPF दोलोआ बे निजे दा बेखौ नुनानै बखिनो बायद' जादों बे बखिलाबायनायसो सोरजिना UPPनि जारिमिना मसुलपुरा गोमालांसिगोनब्रा मसुलपुराव लैहोर लैहोर गिर्जाब जोंनि शक्तिया बारायगासिनो दं बबे जायगायाव लैहोर लैहोर फैनानै UPP हाबनो नुदोंलै UPPनि इतिहासानो गोमासिगोनसो मसुलपुरनिफ्राय बेखौ आं दिनै रोखा बुंदों हाजार माने BPF कर्मकर्ताफ्रा माने UPPआव जगदान जागोन थिग बिदिनो मसलपुर समस्थियावबो फैगौ 10 दाननि गेजेराव 3,000निफ्राय 4,000 BPFनि वार्कारफ्रा जइन जानो थांगासिनो दङ आरो आं बुंनो सानदों मसलपुराव बेयाव जारिमिन जानो थांगासिनो दङ बे ओनसोलाव सासेबो BPF थानाय नङा बे खोथाखौ आं नोंथांमोननि चेनेलजों रोखा बुंदों दोलोनि गाहाय नेहाथारि हिसाबै बिराद दुखु मोनदों बाथ्राया बेनो जे सासे रेसपन्सिबिलिटि BTR गावसिनि BTRनि सासे EMआ बेबादि मोनसे लेंगुवेज बाहायनाय बिराद लज्जाजनक आनफर्चुनेट बेखौ धिक्कार होदों जों आंना बेनो प्रश्नआ BPF हानजाया माला मानसि बुथारा बिथाङा BPF हानजाखौ मानसि बुथारग्रानि दोलो होनना बुंदों हानजा होनना बुंदों बबे थारिखआव सोरखौ बबे भिक्टिमाइज फेमिलि जादों बेखौ जोंनो हिसाबखौ नांगौ साबसे बुथारा आरो बबे BPF बबे जिल्ला बबे ब्लकनिफ्राय बबे BPF दलनि हानजाया सोर मानसिखौ बुथारफेरा बिनि गासिबो बिथं तथ्यखौ होआब्ला बिथांनि नामै आरो जों दिनैहायनो मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा जों बिथांनि नामै मानहानि गसर होगोन बिथाङा जाहाथे जानला मोनला बेबायदि बाथ्राखौ दाबुदों हयथ' बिथाङा फाग्लाबा गगोन मेडिकेल टेस्ट खालामनानै आरो फाग्ला नङाबाथ' बेखौ जों हगारनाय नङा बिथाङा जुदि माने मेन्टेलि फिजिकेलि आनफिटबा प्रमद बर' सरकारा बेखौ सासे सदस्य हिसाबै दोननो नाङा इमिडियेट बेखौ फिजिकेलि आनफिट घोषणा खालामनानै EMनिफ्राय होख'नांगौ नङाबा बियो बिभिन्न जायगायाव बेखौ जेखौ गोसोखाङो बेखौ बुंलाबायगोन बेबादि मोनसे रेसपन्सिबिलिटि सासे EMआ जुदि बिदि बाथ्रा बुङोब्ला बिनिफ्राय लज्जाजनकसिन मा दं बे गासैबो बड'लेण्ड एरियानि समग्र जोंनि जाति जनगोष्ठि मोनसे असम्मानजनक मन्तब्य बियो सासे EMआ बेबायदि बाथ्रा बुङोबा बेनिफ्राय साबसिन आरो मा दुखु गोनां बाथ्रा दंबावो बे बाथ्राखौथ' पाब्लिकफ्रा मिथिगौ रायजो राजाया मिथिगौ दिनै राकेश ब्रह्मआ हठात मैयासो देरहानानै बिथाङा बड'लेण्डनि आथिगुरि जेबो मिथियालाबानो बिदि बाथ्रा बुंलांनायाथ' बे एकदम जघन्य अपराध बेबादि मानसिया सासे EMआव थानायाथ' असम्भब प्रमद बर' सरकारा बेखौ इमिडियेट होखाराब्ला गावहानो दिगदार दं बेथ' बिराद लाजिनांथाव जोंबो बर' बिबो बर' जों मोनसे राजनितिक दलाव बर'ल' थायाथ' बिभिन्न जाति जनगोष्ठि दं जोंनावहाय जों बयखौबो लानानै राजनितिक सालायो बिथाङा बोरै थख' बोरै बिदि बुंनो हाखो BPF दलाव अन्यान्य जातिनिबो मानसि दं जोंनावहाय होमबा बे BPF दलनि बे बिभिन्न जाति जनगोष्ठिनि मानसिफ्राबो दुखु मोनगोन ना जों जिहेतु मोनसे राजनितिक दल मोनसे रेजिस्टार्ड मोनसे रेकगनाइज मोनसे फुल फ्लेजेड जोंनि लवार आसामनि बिथोराव मोनसे शक्तिशाली राजनितिक दल बा BPF बे BPFखौ जेने थेने बिदि बाथ्रा बुंबा बे जोंखौ बा फोजोबनो हानाय नङाथ' आरो जोंनि गोहो बोला रासिनसो जागोन बेबायदि फौसावलिया EMआ बेबायदि जानला मोनला मानसि बुथारग्रा माग्रा होनलाबायनाया बेथ' असम्मानजनक जोंल' नङाथ' दलावहाय बिभिन्न जाति जनगोष्ठि दंना मा बर'ल' जोंनि बेहाय BTRआव बा BTCआव जेसेबांनाखि नागरिकफोर दं फ्रायानो जोंनि दलाव इनभल्भ दंजोबो 17ता बोसोर जों सरकार सालायबोनाय लाजि गैया बिसोरो दालाय दासा बुथुमनानै गभर्नमेन्ट दानानै बिदि बायदिसिना खोथा बुंलाबायनाय बे निश्चय बे प्रत्येकटा जोंनि BPF दलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठिखौ लाजि फोनांदों जों धिक्कार होयो बेखायनो जों दिनै मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा बे राकेश बर'नि हेंथायै
जों दिनै एफआइआर खालामगोन प्रत्येकआनो दिनै खालामजोबगोन बे अन्याय बाथ्राखौ जों सह्य खालामनो हाया माब्ला बुथारा सोर थैदों भिक्टिमाइजनि फेमिलिखौ थन्न थन्न नामा होजोबनो हायाब्ला बे भबिष्यत दिगदार दं गावहानो बिथाङा जुदि लाजिनानै मोनसे खेमा एबा खमानि निमाहा बियोब्ला नोंथांमोना बिदि मा खालामगोन बे जखननो भुल खालामगोन तखननो निमाहा बिबानो जानाय नङाथ' जोंथ' रावखौबो बुवाबो जाबो आयेन दं आयेननि आश्रय लागोन जों बेखौ बुवाबो जुवाबो जोंहा आयेन दं आयेनाव आश्रय आयेना जा बेबस्था लागोन जों बेखौनो खर' फाथिना लागोन गावहानो बे फैगोन बाराव बरखौनो बिसखानसो मोनगोन ना मोना बियो मुसलपुराव जा रोखोम शक्तिशाली जोंनि दा बर्थमान बिपिएफ दोलोआ बे निजे दा बेखौ नुनानै ओरैनो बखिनो बायद' जादों बियो बे बखिलाबायनायसो सोरजिनाय इउपिपिनि जारिमिना मुसलपुर गोमालांसिगोनब्रा मुसलपुराव लैहोर लैहोर गिर्जाब जोंनि शक्तिया बारायगासिनो दं बबे जायगायाव लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएल हाबनो नुदोंब्लाय इउपिपिएलनि इतिहासानो गोमासिगोनसो मुसलपुरनिफ्राय बेखौ आं दिनै रोखा बुंबाय नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738